गासिबोखौ साबायखर थाबाय नैबेहाय धनस्रिपुर गामियाव जों बहाय जाथानाय 27 गामिजों मिलिखानाय धनस्रिपुर गामियाव श्री श्री शिवा शक्ति दुर्गा मन्दिरखौ गायसननाय जाबाय बे गायसननाया दा 12 बोसोर जाबोबाय इनि उनाव दा बे बोसोराव जों दुर्गा देवी प्रतिमानि दा प्राण प्रतिष्ठा बुंनाय जे बे हाबाफारिखौ खालामनाय थाखाय दा बेहाय 1 एप्रिलनिफ्राय 10 एप्रिल पर्यन्त बे माने जि बोसोरनि जि माने दिननि थाखाय हाबाफारिया सोलिगासिनो थागोन आरो 1 एप्रिलनिफ्राय 10 एप्रिल पर्यन्त बे हाबाफारियाव मा आयदाफोरखौ लानानै सोलिजागोन फोरमायनो इयाव थारमाने सतसन्धि पाठ जाबोगोन आरो श्रीमद भागवत पाठ जाबोगोन आरो पाठ मात्र नङा इयाव बे गियान माबानि प्रबचनबो जाबोगोन पण्डितफोरा फैगोन आरो बरपेटा सरभोग मयनबरी सत्रनि सत्राधिकार बिथाङाबो फैखागोन आरो बे ओनसोलनि जायफोरा MLA मिनिस्टार EM बा MCLA दंखायो बिथांफोराबो फैखागोन जों स्पेसियेलि जयन्त मल्ल बरुवा बिथांखौबो लेंहरबाय आरो गासिबो लिडारफोरखौबो इयाव लेंनाय जाबाय बेसेबांसो मानसिफोरा बेयाव जथुम जागोन इयाव दा ओरैबायदि जाबाय दा 10 दिननि प्रग्राम जाबोबाय 10 दिननि प्रग्रामाव मथा-मथि बहाय 1 लाख पर्यन्त मानसिफ्रा माने फैगोन आरो इयाव रायजोनिसिम मा खावलायनो सानो दा रायजोखौ जों इयोनो खावलायनो सायो बेबायदि पवित्र होलि बे प्रग्रामाव मानसिफोरा फैखानाय गावनि माबाखौ आरो मोजां लाखिनो थाखाय फैनो हायो आरो इयोनो आरो गोग्गा आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256